हामबाय जों दिनै आरो प्रेस मिट खायमानि उद्देश्य खा दिनै दयरामपारा बिसिनि आन्दारो जों बिसि बुरुम बुरुम न जों माहाकेनो बेकरें खिमानि जों प्रग्राम नारजारि दङ जतन हासाल साम्पा गाना हन्यावै जे थानाय बसर फाइमा हाकेनो दाखलायबो बिशेष कर फाइनानि बागै स्पेशल कयमुं जतन न ते कैसे गांके जों ओ जागाव दाखलाय जों स्पेशल कायसा जों और जेहेतु सिनि पेको जला बिसिबाय सिनि दयरामपारा बिसि मिलिलायनाय ओ प्रग्राम जों खालामनो थाङै दङ आबोनि बागैनो ओ जागा आं तेबो जतो ताकुतै बुकुक संनो हासाल साम्पा हन्यावै कयमुं गांके मनंनाय ओ जागा बानिया खानिनि बागैबो फाइमानो पाइफाल खानिनि बागै फाइमानो ते ओ जागाव ता मलाई सिनि स्पेशल ताबो तेबो जुदाखे नुकजाक मानि गांके जों चिनि प्रग्राम तंनाय हफुंगाय सा रोसामुं ते मुसामुं ते ओ जागाव जेबु मुंरुवै रोसाबना मुसुंनाय रोसाबमाननाय मोसाना मुसुंनाय मोसायमाननाय आबो बसुं नरंनि थानि कायसे कयमुं दङ ते रोसाबनाय मोसानाय तो चिनि स्पेशल जों नारजाक दङ न हायपानो मोसाना रोसाबनाय हिंगांके नरबो रोसाब हायमानो हिंके बानिया खानिनि बो ओ जागा तेबो और तेबो साबख्लाय रोजाखा तेबो सुजुग सुबिदा रंखा ताबु दुगान रनान बागै जागा कतर कुवार दङ एमने तेबो परिष्कार रंजाकबा कुनो जागा प्रब्लेम इंराक जे गाड़ी रक तंनानि पार्किंग रक एकदम थासके सनामजाक आमन बागैनो जतनो लामसागो जतनो कयमुं जों हाजालो थांयावै गानाव फाकेंगे सिनि रांकुसाबो जों एसे सेफ्टी खायमानानो ताइसिनि एलकारबो तेबो मोहाकेनो जों ताकलायसै खाली खाली टाइम बायमानसो कतरखा प्रग्राम नाइथक खालायमा हांके सिनि एलकारबो गानानि आगायो आमन बागैनो जतो सिनकरा चक्रा सिनि सराय रक न और प्रग्राम नाइथक बोजा बहुत खायो मम गांके दयरामपारा बिसिनि आन्दार म खुमचाक पार जाब्रो खुमचाक पार सिपाहीजला डिस्ट्रिक्ट नि बिसिङाव जम्पुजला साब डिभिजन ताइ किनि दयरामपारा बिसिनि बिसिङाव भक्त ठाकुर दैट इज खुमचाक मानि जागाव जों बसकांनि जे हांग्राय टेकनि